दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 51थि थान्दै जख'न्थाइ खुंदों। सनितपुर जिल्लानि गरामारि दख'रा बिष्णुज्योति भवनाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 51थि थान्दै जख'न्थाइखौ गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर', एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि, तेजपुर बियाबनि एमएलए प्रीतिराज राभामोनहा बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै तेजपुरनि एमएलए प्रीतिराज राभाया बर' माहारियाव साबसिन समाज दालांनो एबसुखौ खावलायो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि जे थान्दै जख'न्थाइ गरामारियाव खुंनाय जादों आरो बेयाव रायजो राजानि जि बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाखौ जेरैबायदि रायजो राजानि मोनसे फोथायनाय मदद आरो आशीर्बाद सनितपुर जिल्लाया शक्तिशाली भाबै दिनैसिम बर' हारिखौ सिबिनायनि आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजानि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना देरहासार महरै खामानि मावनो हादों आरो बिनि नेरसोन महरै दिनै बाहागो लाफैनाय दिनै हाजार हाजार बर' रायजो राजायानो बिनि प्रमान। दा बेखायनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों आद्रा थानाय जिखिनि सनितपुर जिल्लायाव रायजो जानाय फरेस्ट ओनसोलनि रायजो राजायानो होन रेभिनिउ ओनसोलनि बर' हारि बर' गामि बिथांमोननि जेंना जेंसियानो होन बेखौ सुस्रांनायनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो दङ गोख्रोङै आरो बे बेलायाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गामि सोसननांगौ, गामि सोसननायनि गेजेरजों समस्ति दानांगौ आरो बे ओनसोलाव फरेस्टनि जे हा बे हाखौ एन्टाइटेलमेन्टखौ रायजो राजानो जि मोनसे होनायनि जि हाबाफारि दासिम सनितपुर आरो बिश्वनाथ ढेकियाजुलिनिफ्राय लानानै गहपुर समस्तिसिम 9457 परियालनो होनाय जाबाय आरो बिनि गेजेराव ढेकियाजुलि समस्ति आरो गहपुर समस्तियानो हाइस्ट आद्रा थानाय रायजो राजाफोराबो बेनि एन्टाइटेलमेन्टखौ मोनगोन। दिनै मानगोनां मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा बाहागो लाफैदों आरो जाय हा हुनि खामानि मावगासिनो दङ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि जानानै एडिसि बायदियाव बिथाङा बाहागो लाफैदों। बेनो मोनसे प्रमान जे प्रशासन आरो सरकारा बर' रायजो राजानि जिखिनि जेंना सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना गोसो होनानै खामानि मावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननाय प्रेसार बेनि थाखायसो सरकारा मावनो बाध्य जादों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि स्कुलाव टिचार होनांगौ, सिंगल टिचार जिर' टिचार स्कुलाव फोरोंगिरि टेट थिसननांगौ, इजिएस जि सेन्टारफ्राव फोरोंगिरि गैया पस्ट क्रिएसन खालामनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद एबसुआ नारसिननाय बायदियै सरकारा पस्ट क्रिएसन खालामनो थाखाय दायित्व लादों। 6.3 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एलपि एमइ हाइ स्कुल बर' मिडियामनि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जि दायित्व लानांगौ बेनि थाखाय गिबि मन्थ्रिनो लाइजाम लिरनाय जादों आरो नैबे बाजेट सेसनाव बाजेट हमनायनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय जोङो दाबि होनाय जादों। रायजो राजानि गेजेराव रायलायनाया सोलियो जे बबे हाबगोन बबे हाबा। सनितपुर जिल्लानि सानजाहा साहा खोलाहा रेभिनिउ गामि थाबाय, फरेस्ट एफआरसि ओनसोल थाबाय। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव सावरायनाया सोलिबाय थायो रायजो राजाफोरनि गेजेरावनो जा। दा बेखायनो जोंनि बाथ्राया स्पस्ट, जोंनि नाजानाया 100% गामि सोसननायनि थाखाय जोङो नाजादों आरो सरकारनि लेभेलाव बाउन्डारि कमिसन लेभेलाव आरो लोगोसेनो जि आसाम केबिनेटनि एप्रुभेल नांगौ राज्यपालनि नटिफिकेसननि गेजेरजों मोनसे आयेननि मर्यादा बेयो मोनो आरो बे प्रसेसआव टेक्निकेल एडमिनिस्ट्रेटिभ आरो माब्लाबा पलिटिकेल उइलनि प्रयोजन जायो आरो बे पलिटिकेल उइलनि गोनांथि जि समाव नांगौ माब्लाबा बे खम जायोब्ला बेयो लेहेम जायो। दा बेखायनो जों बुंदों जे स्पिडि मेनाराव आखरे गामि सोसननाया जानांगौ, समस्ति दानाया जानांगौ आरो बिनि गेजेरजों बिटिआरनि जि दफा मावफुंनाया आबुङै
रोखायै मावफुंजानांगौ। दा बेखायनो बिटिआर ओनसोलाव जिखिनि गामिया हाबगोन आरो बिटिआरनि बायजोआव थानाय आसामनि जिल्ला आसामनि माखासे ओनसोलफोरा 6 सिडुलनि बायजोआव बर' कसारि काउन्सिल जागोन। दा बबेया जागोन बबेया जाया दिनैनो जों रोखा बुंनो हाया। दा बे मानसिफोरनि धारना गोबां साननाय हनाय सोलियो बेखौ जोङो बुंनानैथ' बन्द खालामनो हाया। किन्तु जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय जे 100% गामि सोनायाव एबसुआ खामानि मावदों। मोनसे समाव रोखा जागोन जे बबे ओनसोला माने कमप्लिट हाबजोबगोन कन्टिगुवास जागोन आरो बबे ओनसोला टेक्निकेल स्ट्रेटेजिक आरो कन्टिगुवास आरो नन कन्टिगुवासनि मोनसे प्रब्लेमाव माने बेयो बर' कसारि काउन्सिलाव हाबहैगोन। बे मोनसे समावसो बेखौ रोखायै बुंनो हागोन। दा बेखायनो एसे धैर्य हमनानै नेनांगोन। जोङो आसाबादि रायजो राजायाबो आसाबादि आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव दावसि जोंनि गेजेराव जेंना जेंसि जानाङा। जों खौसेयै गसंनानै जेसेबां हायो एकर्डनि दफा मावफुंनायनि थाखाय जोङो गोसो होनानै खामानि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे थान्दै जख'न्थाइ आरो बे थान्दै जख'न्थाइनि दिनै गेवलां मेलमोन। बे गेवलां मेलाव मानगोनां बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन। किन्तु बिथाङा फैनो हायैनि थाखाय बिथाङा आंखौ दैथायहरदों बिथांनि जानानै नुजाफैनो थाखाय। दिनै गोबां बेवहाय रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। जोबोद बाख्नायथाव आरो रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सान्थौ आरो सानस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आरो इयुननि जे हाबाफारि बे हाबाफारिनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों। मानोना दिनैनि गेवलां मेलनि गाहाय आलासिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांमोन आरो बिथाङानो गेवलाङै गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। आरो आसाम सरकारनि मानगोनां केबिनेट मन्त्रि अशक सिंघाल बिथाङाबो नुजाफैदोंमोन। बिथाङाबो सरकारनि जानानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंलांदों। गाहायै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय थागिबि मानसिफोर गाहायै जोंनि बर' मानसिफोर जायफ्रा हा हुनि पाट्टा मोनाखै बे हा हुनि पाट्टा मोननांगौनि थाखाय खामानि मावनायखौ बिथाङा फोरमायदों। आरो फैगौ फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव आरोबाव सनितपुर जिल्लायाव गोबां मानसिफोरनो हा हुनि पाट्टा होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावलांदों। आङो आंनि जे बिबुंथि बे बिबुंथियाव बिटिआर जि एकर्ड बे एकर्डनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो फोरमायदों। आथिखालाव एकर्डनि बबे दफाया मावफुंजाखो आरो बबे दफाया मावफुंजायाखैब्ला बिनि जे स्टेटासा मा जानानै दं बे बाथ्राफोरखौ आङो रायजो राजाफोरनो फोरमायदों। आं सानो जे रायजो राजाफ्रा मोजाङै बेखौ बुजिनानै लानो हादों। जोंनि बावहाय मोननै काउन्सिलनि मानसिफोर दङ सनितपुर जिल्लायाव। मोनसेया जाबाय आथिखालाव बिटिआर आरो मोनसेया जाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। जुग्राफिकेलि पलिटिकेलि जोङो मोननै काउन्सिलाव जों थानांब्लाबो जिहेतु जोंनि गोसो गोरबो जोंनि साननाय हनाय गासिबो एखे आरो बे जों एखे माहारि आरो जों एखे लगैनो जों दावगालांनांगोन। दा बेफोर बाथ्राफोरखौ जोङो साफ्रोमबो जोङो साननानै जाहाथे जोङो समानैनो जों जाहाथे खामानि मावलायनो हायो। इयुन जोलैफोरखौ जाहाथे जों गोग्गो नोगोरारि खालामनो हायो। जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे जों मोजाङै सोलोंथाइ लाहोनो हायो। जि सोलोंथाइया गुन गोनां सोलोंथाइ। देग्लाय साबायखर बावनांगोन मानो होननानै बुङोबा गोबां बर' फिसाफ्रा SCS APS आरो एलाइड जि सार्भिस दङ बावहाय गुबुन गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय गोबां बांसिन देग्लाय मोननो हादों। आरो बेबायदि मोजां थासारि थायोबा उननि समावबो आरो बिनिख्रुइ बांसिन APSC आनजादाव उथ्रिसार जानो हागोन। UPSC आनजादावबो जोंहा उथ्रिसारनांगौ। दासिमाव जोङो मोननो जों बारा हाया। मालाबा सासे गाहामल' जों ओंखारनायखौ नुनो हायो। बिनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय UPSCनि थाखाय जि कचिं 50सा फरायसाफोरखौ दिल्लीयाव थिनहरनानै कचिं होनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। जोङो आसा खालामो बोसोरसे बोसोरनि उनाव बर'फोरनिफ्रायबो जोङो गोबां माने UPSC आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोर जों मोननो हागोन होननानै जों मिजिंथिदों। फोरोंगिरिनि जेंनाया जेरावबो दङ। खालि सनितपुरावल' नङा गुबुन गुबुन जिल्लायावबो दङ। आरो बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा लागारबो सरकारजों माने थानानै सावरायलायगासिनो दङ आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाजागासिनो दङ। जोंबो जोंनि एसेमब्लियाव बे बाथ्राफोरखौ जोङो रायखाङो।
आरो जोंनि डिपार्टमेन्टेल रिलेटेड स्टेन्डिं जे कमिटि बे कमिटिफ्रावबो जोङो बुङो जे बर' मिडियामनि जे फोरोंगिरिनि जे जेंना बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय सरकारा राहा लामा लानांगौ जुदि टेट क्वालिफाइड जुदि टिचार गैयाब्ला अब्ला स्पेसियेल टेट खुंनांगौ होननानै जोङो सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों आरो बिनि सायाव सरकारा थांखि लादों जे बावैनो होनदों बिथांमोना खालि जानानै थानाय जिफोर फोरोंगिरिनि मासि बे मासिखौ थिसननाय जागोन होननानै सरकारा जोंनो मिथिहोदों बा सरकारा बुंगासिनो दङ ओंखायनो जों आसा खालामदों जे थाबैनो जोंनि लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि जे जेंना बे जेंनाया सुस्रांजागोन मानोना आथिखालनि जे सरकार बे सरकारा सोलोंथाइखौ गोसो होनानै खामानि मावदों प्रायरिटियाव दोननानै खामानि मावदों बेनिखायनो बे जेंनाया थानाय नङा बे जेंनायाबो थाबैनो सुस्रांजागोन